बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 18 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। क'क्राझारनि नीलकान्त नार्जारिनि दोंबा लिमारि, मिथिसार नार्जारिनि थांखि, एस.के. ब्रह्मनि लिमारि, जयश्री बर'नि थं गोमानाय गोरबो फागुना नुजाफैबाय, क'क्राझारनि बिनय ब्रह्मनि बिबार जिउ, क'क्राझारनि मैखोम दैमारिनि आंनि दिखार, क'क्राझारनि थुलुंगा दैमारिनि गैया मा खालामो, क'क्राझारनि अचिन्त बसुमतारिनि दोंब्रै लिमारि आरो क'क्राझारनि सोरांखुंगुर बर'नि नों रजेखौ खन्थाइया सेबखांजादों आरो गीतारानी बसुमतारिनि दाया आंनिनो सुंद' सल'आबो सेबखांजादों।